UPPL सरकाराथ' सरकार नङा मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिदि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन आसाम डिभाइड 50-50 दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो किन्तु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय जानानै आरो दायो जोङो BPF सरकारखौनो जों लाबोफिननो थाखाय जोङो दायो नै BPF सरकारा दायो मारै दले बले फैदों दायो सरकार गैया BPFआ अब्लाबो मारै दले बलेहै दायो जुइन जाफैदों बेवहाय जोङो BPF सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों BPF सरकारा निश्चय फैफिनगोन फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो जुयजुक्त जागोन मानो होनबा थांनाय इलेक्सनावबो जोङो हारियाखैमोन जोंखौ बिसोरो माबा खालामनानैसो जोंखौ बिसोरो थगायनानैसो बेसांखिनि जोंखौ बेबायदि बेक खालामनानै दोनदों बेवहाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि BPFआनो सरकार जाफिनगोन बेखौ जों गेरान्टि बुंदों BPF जय जुक्त जाफिनगोन बेथ' बहुत जाय मानसिफोरानो नांगोलनि सावगारिखौ सावदोंमोन जोंनि BPFआ नांगोल सावगारि सिम्बल लादों जितु बे नांगोलखौ किन्तु निग्लेक्ट खालामनाया बहुत गोरोन्थि आरो नांगोलदों जोङो गोदो गोदायनिफ्रायनो हालेवनानै बियो मोनसे लोक्षि बुस्थु होननानैसो जों सानो किन्तु जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन जुहुद्रुदोंमोन खिथु खिथादोंमोन गामसा फैलानानै बेफोरो बहुत पाप जागोन आरो मानि कारनाव जोंनि BPFनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जुइन खालामदोंमोन किन्तु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे UPPL सरकारखौलाय UPPL सरकारखौ जों सरकार होननानै साना सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंनाय सुइजारलेण्ड माहा बनायखो मा बनायदों जोंनि BPFखौ बुंबाय थादों 17 बोसोराव मा मावखो होननानै किन्तु 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि BPF समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा ID दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु BPF सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बेयाव लुवार बायदि थैसोबख'गोन बियो बेखौ लुवार होननानैसो आं बुंनाय बेथ' थार बाथ्रा मारैहाय हाबनो हानो दायो गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै फुट होनो बिखौ होनासो हरजाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि होना हरजाखागोन बियो आं रौता ब्लकनि प्रेसिडेन्ट जे दिनै जों UPPLनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों आं बे दानि थाबाय थानाय सरकारखौ आङो खोब थाबैनो बायगोन होनना आसा फारिदों आरो किन्तु जोङो जि दा 75 रां होगोन होननानै बिथांमोना बुंनायाव 25
रोजा रां होनायनि अनसुंथाइ मोननायनि उनाव बिथांमोना मोनला होननानै आंनिफ्राय आसा फालिनाय दं। जोंनि सिगांनि पुराना BPFआनो मोजां आरो बे मोजांखौनो हांख्रायनानै बयबो लुबैफिननानै लोब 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 बाहागो लादों दिनै आइजो माहारिफ्रा। बे जयेनल' जाबाय थानाय माने जोंनियाव जयेन जाफैनाया जाहैबाय जे दिनैनि दिनाव जों फैथारगोन होननानै थिरान थांखि लाखानायाव बिथांमोनहा आरो रावबो सोलाय सोल' खालामनाय नंला, आरोबावसो गोदानै सुबुंफोरा जयेन जाफैबावगोन। नोंथांमोना नुनो मोनदों नामा थारैनो घरे घरे साख्रि जानाय बा घरे घरे सोलायनायखौ नुदों नामा? बे एकदम नंखाय। बिथांमोना नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दोहौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।